हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअआव बरायहरनाय थाबाय। दा दिनै आं नै मोनसे भिडिअ लानानै फैदों। दा जाहैबाय आसामावनो बिराद दैबाना जानानै दंमोन। दा बिनि थाखायनो जोंनि ओरै जायगाथिं आरो जोंनि एरियाजों दा गोबाङानो माइफोरखौ गायथ' मोनाखैमोन आरो सोरहाबा सोरहाबा दासिमबो हालौवनोनो मोनाखै माइफोरखौ। ओमफ्राय दा नै जोंहाबो दिनैनिफ्रायसो खोथिया फुनायखौ स्टार्ट खालामदों। दा नोंथांमोनहा जों गामि एरियायाव थानाय संसार जाग्राफोरखौथ' नोंसोर मिथिखागौ। दा बिराद दैज्लां बोथोरबाथाय बिराद खस्थ' मोनो, खस्थ' जायो गोबांनो। दैबाना जानायनि जाउनावनो दासिमबो बबेबा बबेबा जायगायाव बे जोंनि बायदि सेम रोखोमैनो जानानै दं। रावहाबो दासिमबो माइफोरखौ मोजां रोखोम गायनो मोनाखै आरो दासिमबो सोरनाबा सोरनाबा खोथिया थैनायफ्रा दासो फोफिनलागासिनो दं। नै जोंहाबो दिनैनिफ्राय बारियाव फोखानायखायसो जोंहाबो दिनै फुजेननो मोनबाय आरो। दाबो अखाया एसे एसे हागासिनो दं। ओमफ्राय दा जोंहा नै दिनै फुजेनहांनाय नायबाय। दा मोनायाव मा जायो बेनोसै आरो। दा नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। दिनैनि भिडिअआ बेनो आरो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। बिदिबा नोंथांमोनहा नायलांबाय। दा नै नायदो नोंथांमोनहा नुनो हाबाय। दा माइ फुग्राफ्रानो सानैल'। नै सासेयाथ' बिराद देखायलायबावदोंसो। नाय नै जि दुगि आरो बियो माने गावस्राथ' बेसिबां खस्थ' मोन्दों बेखौ मिथियाखै। नायदो माइयाबो बारियाव फोनाया जा गोलाव गोलाव खाबायमोन। सानैजों एसे दैबानाजों लोहाबजोबबावदोंसो बियो। मानसिफ्रानो फुनोनो हाया, फिसा फिसा नालाय थेलै थेलै नालाय मा जाबावगोन बिसोरजों। बोरै जागोन आरो गायबावनांगौ दं। माला गायनो मोनगोन बेखौलाय। दाबो फुखाङाबा आयो दैबाना जाबावोबा मा जागोनलै, बोरै जानांगौ जाखो। दाख्लै ओरैनोबा लोमजोबथारदों आरो दाबो अखा हाबाय आरो सासेया हनै टट'आव गाखोलायनासो दंबावो। आरो नै लोगोफोर दाख्लै बे अमाया दैबानाजों बोहैखानाय। लोगोफोर बिराद दुस्थ' बे आजाया जोंना। नों मानो एथ' दुस्थ'? दुस्थ'मि बे जिराय बे मा खालामो मानसियानो। आरो मा नांगौ या बोनो मानसियाथ' दुलुलाजोबखानाय दुस्थ'मि। आरो गाखोबावबाय बेयो फेनबो गाना माबो गाना। एलाय दुस्थ'आथ' इसोर फैस मैला नांजोब्बाय जाम्बासो। या मा नांगौ? एक्टर सासे मानसियानो मा खिया नोङो? दे मा खिया? टट' गाखोलायनानै माइ फुनाय नाहरग्राया देनजारखा दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन लोगोफोर। दा नोंथांमोनहा आंनि गोदान चेनेलखौ लाइक, शेयार, साबसक्राइब, कमेन्ट खालामना होबानो जाबाय। जाहाथे नोंथांमोननि सिगाङाव गोदान